हेलो रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गाहाम खौरां लानानै फैनाय जाबाय जाय खौराङा जों बयबो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौराङा बेनोदि क'क्राझार इउएन एकाडेमिनि 8 थाखोआव फरायनाय सासे गथ'साया गावनि आखाइजोंनो गोदानै मोनसे बिरखं जेट फाइटार बानायदों आरो बेखौ अख्राङाव बिरहोदों दा बेखौ बिथाङा जोंनि एबसुनि नैबे मोनसे बोसोरसालिया जथुम्मायाव दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों नैबे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांखौ नोंथांमोना नायदो सासे बर' फरायसानि मोनसे बाखनायजाथाव हाबा सासे उन्दै बर' फरायसाया गावनो बिरखं बानायनानै बिरहोदों नंगौ क'क्राझार इउएन एकाडेमियाव थाखो 8 आव फरायनाय सासे फरायसाया गावनो बिरखं बानायनानै बिरहोदों थारैनो सासे थाखो 8 आव फरायनाय उन्दै गथ'आ गावनि आखाइजोंनो बिरखं बानायनानै बिरहोनाया जोबोरैनो सोमोनांथाव आरो बाखनायजाथाव हाबा मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जथुम्माया फैगौ 13 अक्ट'निफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दं बे 57थि जथुम्मायावनो क'क्राझार इउएन एकाडेमिनि थाखो 8 आव फरायनाय फरायसाया गावनि आखाइजों बानायनाय बिरखंखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जानानै दं होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों थारैनो जों बेखौ मख'नांगोनदि बर' हारिया लिरनाय फरायनाय गेलेनाय मोसानाय रोजाबनायनि अनगायैबो गोबां बिथिङावनो जौगालांबाय थानायखौ नुनो मोनदों नंगौ सासे 8 थाखोआव फरायबाय थानाय बर' फरायसानि गावनो बिरखं बानायनानै बिरहोनो हानाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों नंगौ रायजोफोर दा बियो मोगथाङाव नुजानानै दङ मानो होनोब्ला बेबायदि जोंनि बर' हारिया दावखोलांबाय थायोब्ला आरो साबसिन